मैया सफैनानै ब्लग खालामनोनो समखौनो मोनासै जोङो जा मेंबाय ओमफ्राय रुमफोरखौबो एसे सेटेल खालामबाय नालाय आरो गथ'फ्राबो मोनानायखाय गाबदोंमोन माने बिसना नागिरदोंना थाब बिसोरो ओमफ्राय सम बायदि बिसना मोनासै मैया न' मामा न' ओमफ्राय दा दसे थानानैहाय जोङो बे मैया थांनाय आइमोननि न'आवहाय थांफिनगोन ओंखाम जानो लिंदों आरोना हासबेन्डनि बिबथि बिमादै जाहैबाय आरोना ओमफ्राय दायो जोङो बिसोरनि न'आवहाय थांनोसै ओमफ्राय ओंखाम जाहैनोसै ओमफ्राय सानसे थानानैहाय एन्जय खालामनोसै आरो बिसोर सानैखौ लानानै मामा ओमफ्राय बे दा जों थाफैनाय रुमा जाहैबाय गोदो जोङो बेहायनो थायोमोन आरो क'क्राझार फैयोबाथाय जों थाफैयोमोन आरो जास्ट माने बे मोनसे रुमा नङामोन बैथिंजाय रुम दंबावो बेहाय थायोमोन आरो दा बे रुमा खालि जानानै दंमोन ओंखायनो जोङो थाफैनो चान्स मोनबाय आरो ना मामा ना जों बेहाय थायोमोन सिगां दुस्थ' जाथारबाय जों दायो आइमोननाव सफैबाय ओमफ्राय डाइरेक्ट जिरायखाबाय नै ओंखाम जानो नै बेहा गाइखेर दौगासिनो सासेखौ ओमफ्राय बैनो मोननाया आबै आबौआ लोगो मोनासै ना नोंसिनिखौबोथ' लोगो मोनाखै बे आबौ आइया खुरगासिनो नै मामा दाउ बेदर आलु भाजि ओमफ्राय मैथाजों नाजों जानोसै थिगसे थाइबें सालाद नै नैबे अमा बिबु बिला जाथारबाय आरो सबाय बिमा भाजा आयु जा बुरजा गेजेराव दोनहैजोबसै औ हायै लानोसै खुरैबा होनांला आं खुरैखौनो बाहायखाया लुसियाबो मेगन साखोमादों बे गोसो खालामजोबखायो मालाय खालामजोबखायो मामा सोरजों बाबजादों सोरजों थादों मामा आबैजों दायो जोङो नै आइमोननि न'आवहाय फैनानैहाय ओंखाम जानानैहाय दायो जिरायगासिनो दङ दसे गोबाव थानानैसो थांगोन आरोना एसे टाइम स्पेन्ड खालामनोसै नै बिबोनां सानैया दासिमबो सफैयाखै माने सैमा मासे लादोंना हास्कि बेखौ माने बिजि थुनो थांदों आरो बिसोरो बङाइगावआवहाय दायो थुखांनानै फैगासिनो दङ आरो ओमफ्राय जोङो बिसोरखौनो नेगासिनो दङ ओमफ्राय दसे बिबोनांफोरनि आखायाव होनो लुगैदों आंबो एसे फ्रि जानो आरोना जों मेरिनाजों आंजों दसे होनोसै ना नोंबो दसे फ्रि जानो माला सफैगोन जोङो आदै आनैमोनखौ नेगासिनो दङ ने माला सफैगोन दे मामा लेंहरदो दे आदै आनै फैद' सोर बेहा ग्रिलखौसो हमनो नै न'आवबो बिराद नायखायो गारिखौ होनबाथाय गोदोनाखौ उरै खालामलायना नायो इस गालि थांदों ना मामा गालि गाखोनो रिधिमा मामा Mama, aye, kan ikan jalan tu. Mana kita orang kayak pideng nana? Dong lagi ya, nanti gue nggak. Nana itu dong mendungan lain nanti kita tahu nana. Kau kasih ke mama nang gua nggak? Kau kasih ke mama. Abang mana sel ke mama? First sel ke mama? Nom. Hai, deh hai. Welcome to Yam Yam. Cip tali. दायो जोङो थांगासिनो दङ बिसिनि बिबैखौ लायनो रिधिमा तानेशानि बिबै फैगासिनो दङ माने राजाया खामानियाव थांबा जों सानैजोंल' एसे दिगदार जागोन नालाय ओंखायनो जोङो आइखौ लेंहरबाय ओमफ्राय बड'लेण्ड बासजों फैगासिनो दङ आरोना सफैबायानोसै मामा आबै फैगासिनो
जि हाखु दाखु थुखैबाय जाहोबाय बिसोरखौ ओमफ्रायसो ओंखारबोनो हाबाय खिन्थु जोङो जेबो देलायाखै आरोना जेरै दङ बिदिनो फैबाय नै रिधिमा मा आबै होननाय खोनादों आंबो जा सान्दुं गोसा गरम आयौ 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 बोथोरा नै दायो जोङो गारिनि साखायाव बार सोदों इंलिश मिडियामाव फरायनाय नामा मारै होनदों Sir, this fellow talking and staying. Sir, this fellow is guessing नामा This fellow is guessing. बर' होनदों ओमफ्राय मा होनोमोन मानि थाखाय होनोमोन Sir, this fellow eating and staying. माने सार बियो रायलायबाय थादों सार बियो जाबाय थादों आरो थादोंखौ जोंना staying होननानै होबाय आरोना पुरा broken English ओमफ्राय बास स्टेन्डआवहाय बेहाय फैलाना गोदोनि बास स्टेन्डआवहाय Actually bus stand kayak gitu खारो आरो दोनग्रा मेन बास स्टेन्ड दं गैया औ बैथिंजायसो ना दा जोङो बेहायनो थांगासिनो दङ आइखौ लायनो थाखाय कल खालामलाय आइखौ hey Siri call पदुमे आयं दुस्थुआनो ओंखारबाय ए इउएन खाथियाव ए दे दे बैनो नंगौ बैनो जानला मोनला नै सफैबाय आइया ए आबै सफैबाय खुलिनानै होद' माथो Hari fैबाय Orangखौ बिसोरलाय फैनाया बिसोरो जाना मा जाखो खाफालाव थांफै थांफैया Chance nagirdों मानसिया गेलेनो फैनो बेहायसो बास स्टेन्डआ ड्राइभारा मालाय बाहेरायाव दंफैलायो बासफोरा गोदान जाबाय फैनायनि मा बिदिसो बड'लेण्ड बास स्टेन्डआ ओरैजायसो क'क्राझार ल' कलेज गोदाना बेनि खाथियावहायनो आरो ओंखायनोथ' बेसिम लांनो फैनांबाय जोङो ना राजानि फार्स्ट मिउजिक भिडिअ'आवहाय बेहायबो लादोंमोन आरो फ्लाइअभारावहाय बे जाहैबाय मामोनलाय वेटिं फर इउ बेहाय आंबो दंमोन साइडआवहाय जा मोजां नुदों नै भिउखौ सुबिदा जाजोब्बायलै क'क्राझाराव सुबिदा जाबाय क'क्राझारा बिराद डेभेलप जाबाय आइया सफैबाय ओमफ्राय सफैनानै फ्रेश जानानैहाय जायै लोङै जोङो दायो रेस्ट लागासिनो दङ आरोना गथ'फोरजों दङ आइया ओमफ्राय जोङो आइखौ लेङा होननानै सानदोंमोन डिस्टार्ब होआ होननानैहाय खिन्थु गथ'फ्रा ओरैबायदि दुस्थु जाबाय मानोना लानो थाखाय सानै नांगौ जाखाथारो आरोना ओंखायनो जोङो लिंहरनो गोनां जाबाय खस्थ' होआ सानब्लाबो खस्थ' होनाय जाबाय आरो माथो खालामबावनो सानै नालाय नङाबा माने एक्सट्रा खामानि मावनोनो हाया फारसेथिं राजायाबो खामानि दङ नालाय ओंखायनो जोङो लिंहरबाय नङाबा आगैजों आंजों हानाय नङामोन आरो सासे एक्सट्रा नांगौ जाखायो ना बिसोरनो गाइखेर बानायनाय सेरेलेक बानायनाय बिदि आङो भिडिअखौ बांद्राय खेबबाय थानाय जायासै अबेबाखौ माने बिजि थानाय जायो नालाय खिन्थु क'क्राझाराव थानाय सान्दि माने भिडिअ बिराद फैबाय थागोन नोंथांमोना नायलांबाय थादो आरोना आं भिडिअखौ बांद्राय गोलाव खालामबाय थाला नोंथांमोना जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट शेयार आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो अननानै दिनैनि थाखाय एसेनोसै गोजोन्थों बाय बाय